लोगोफोर आङो मोनसे एलजेब्रानि मोनसे गोरलै सर्ट ट्रिक लानानै फैदों। बे सर्ट ट्रिकआ जाहैबाय नाय ओरैबायदि बिराद गोरलै खिन्थु उन्दैफ्रा जानाय स्कुलाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय बेयो नङा। कुइसन नाम्बार 1आव ओरैबायदि दं एनि माना 403। दा गेजेराव मा लिरनाय दं मा लिरनाय गैया बेफोरखौ जों नायनांगौ जेबो गोनांथि गैया। खालि लास्टआव मा लिरनाय दं +1। बे एनि मानजों आङो +1 प्लास खालामबाय। +1 लास्टआव दं नालाय +1 प्लास खालामबाय। प्लास खालामनानै मा मोनखो आं 4 0.4 आरो बेनि एन्सार। बेयो जाहैबाय सर्ट ट्रिक। बेखौ खालामनो गोनांब्ला बेसिक मेथडजों खालामनो गोनांब्ला जोबोद गोलाव जायो, नाथाय बेबायदि खालामनांगौ गैया। बे सर्ट ट्रिक एलजेब्रानि। बेनि उनाव 2 नम्बराव दङ एनि माना बेयाव दङ 12। एनि माना 12 दङ। आं बेनिखायनो एनि मान 12 ओमफ्राय लास्टआव मा दं आंहा +5। खालि बेखौल' नायनांगौ आङो एनि मान आरो +5 दङ नालाय +5खौ आं प्लास खालामबाय। 5जों 12जों प्लास खालामनाय लोगो लोगो 70 मोनबाय आरो बे 17आनो बेनि गुबै एन्सार। बिराद इजि ट्रिक। फरिखायाव फैफ्लायबाय थायो बेबायदि कुइसना। बिराद खर' गाज्रि जायो जायफोरा मिन्थिया। जोङो नायनो हागोन आरोखि। दिनै आं बेखौ सोलोंबाय आरोखि। बिराद इजि। बेबायदिनो 100 एनि माना 102 आरो बेयाव दाना माइनास दं। माइनास मा दं 12। लास्टआव -2 दं। -2खौ आङो 102निफ्राय माइनास खालामबा गुबैयै बिनि एन्सारा 100 मोनबाय आं। 100आनो बेनि गुबै एन्सार। उन्दैफोरनि थाखाय नङा दे, स्कुलाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय नङा बियो। खालि साख्रिनि इन्टारभिउ होग्राफोरनि थाखायल'। गतिके साख्रिनि इन्टारभिउ होग्राफ्राल' बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। एनि माना 5 दं। लास्टआव मा दं -1 दं। -1खौ आं एनिफ्राय माइनास खालामबा 4 मोनबाय आरो 4आनो बेनि गुबै एन्सार। स' जोङो साख्रिनि थाखाय बेबायदिनो बिराद गोरलै मेथड। जोङो बेखौ ट्रिकखौ जोङो फल' खालामनो हागोन। स' गोजोन्थों।